बे समाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथां थानेश्वर ब्रह्मनि गोख्रों खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों जे बे समाव मोनद' हारिनो फैगौ 25 नभेम्बराव बे समाव जे एसटि होनायनि थाखाय मोनसे रिकमेन्डेशन हरनायनि सिगांनो गोख्रों भाबै बे समाव आसाम सरकार एबा बे समाव खुंथाय गोहोआव थानाय जे सरकारखौ गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथां थानेश्वर ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जुदि बे समाव मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला गमामायैनो जुदि फैगौ नभेम्बर दाननि 25 नभेम्बराव जुदि गमामायैनो एसटि होनायनि थाखाय रिकमेन्डेशन जुदि हरोब्ला बे समाव गोख्रों भाबै राजा लामा आरो बेनि अनगायैबो गोख्रों भाबै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबा खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय जे 14टा ट्राइबेलफोर दं बे ट्राइबेलफोरा जोबोदनो मोनसे खहा गोनां जागोनखौ फोरमायथिदों बिथां थानेश्वर ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव एमएलए बिथां निर्मल कुमार ब्रह्मनोबो गोसोखांलाय गथायबाय बिनि गेजेरजों जे बे समाव जे मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आसाम सरकारा एबा फैगौ एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो थाखाय बे समाव गोसोखांलायबो गथायखांबाय होननानै बाथ्रा बुंथिदों चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि बिथां आफादगिरि थानेश्वर ब्रह्म बिथाङा गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय बे समाव जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां थानेश्वर ब्रह्म बिथाङा मोनद' हारि सुतिया मरान मटक टाइ आहम कच राजबंशी आरो टि ट्राइबफोरा गोबां समनिफ्रायनो एसटि जानो थाखाय आसाम सरकारनाव खुद्रिबाय थादों। बे लेखायैनो आसाम सरकाराबो बिसिनि खुद्रिनायखौ गनायनानै लानानै 8 बार रिकमेन्डेशन हरदोंमोन। रिकमेन्डेशन होनानै आरजिआइनिसिम दैथायहरदोंमोन बिसिनि मेम'रेन्डामखौ। नाथाय आरजिआइआ बिसिनि माबाखौ बिजिरनानै नायनानै नुनो मोनबाय बिसोर मोनद' जनगोष्ठीया जायफोर एसटि बिदों बिसोरो एसटिनि क्राइटेरियायाव गोलैया आरो बिसोरो उन्नत आरो आर्थिक भाबेबाबो इडुकेसन भाबे जेरैबाबो बिसोर उन्नत गतिके बियो रिटार्न खालामफिनदों रिजेक्ट खालामनानै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों। दा जोङो साननो गोनां जानानै फैदों दि आसाम सरकारा मिन्थिनानैबो बिसिना ट्राइबेल जानायनि क्राइटेरिया गैया थेवब्लाबो आरो खेबसेबाव बिसोरखौ ट्राइबेल लिस्टआव थिसननो थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025 आसाम एसेम्ब्लियाव मोनसे बिल पास खालामनो थाखाय आखायाव लादों आरो बेखौ आरजिआइनि दैथायहरबावनो नाजादों। दा बेखौ जोङो ट्राइबेल जनगोष्ठीया जोंनि आसामनि 14टा ट्राइबेल जनगोष्ठीया CCTUआ ट्राइबेल संघआ बेखौ एकदम अपोज खालामो। माब्लाबाबो जों बिसोरनो ट्राइबेल जाहोआ, जोंनि मोनथायखौ जों खहा होआ, जोंनि ट्राइबेल ब्लेकनि अधिकार ट्राइबेल बर्गनि अधिकार 6 शिड्युलनि मोनथायफोरखौ जों खुनु पयथे खरब खालामनो होआ। जों ट्राइबेलफ्रा खौसेयै दं, खौसेयैनो होबथागोन। माब्लाबाबो जों बिसोरनि ट्राइबेल बिनायखौ गनायनो हाया बा गनाया। आच्छा बिनि बागै नै जों मैयासो अनारेबल चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनो मोनसे मेम'रेन्डाम होदों कि जोंनि चिरां डिसिनि थ्रु बिसिनि बै जिथु बिल बेखौ केन्सेल खालामनो थाखाय खावलायनानै आरो लोगोसे जोङो मैयानो जोंनि लकेल एमएलए निर्मल कुमार ब्रह्मनोबो मोनसे मेम'रेन्डाम होदों जाहाथे बियो स्पिच लायो 25 तारिखआव जिथु जानांगौ गोनां दङ एसेम्ब्लियाव बाव स्पिच लायो आरो बिसिनि ट्राइबेलनि एगेन्स्टै फंनैसो बुङो बेखौ खावलायनानै जों होदों। आच्छा जुदि बिथांमोननो बै मोनद' हारिनो जुदि गमामायैनो सरकारा बोरैबाफोर खालामनानै जुदि ट्राइबेलनि स्टेटासखौ होनो ओंखारोब्ला जों बाहाय माब्लाबाबो गनाया
जों ट्राइबेलफ्रा आसामनि ट्राइबेलफ्रा माब्लाबाबो जिरायनानै थाया दरखार जायोबा जों राजा लामायाव ओंखारगोन आन्दलन खालामगोन आरो जाथाराबा जोबथाराव जों अनारेबल हाइ कर्टआवबो सुप्रिम कर्टआवबो चेलेन्ज खालामनो बाध्य जागोन एसेनोसै गोजोन्थों दासिमथ' एसे मोजां रेसपन्सखौनो मोनदों जोङो बिथांमोना माने हानायमानिखौ बेहाय सावरायनो नागिरदों माने एसेमब्लियाव आरो बिसोरा मोनसे एलअपिनि थ्रु थांनांगौ जायो होनदों गावसोरनो बुंनो चान्स होयोना होआ दा बिसोरनि एलअपिया जायखौ सायख'यो बे मथेसो बिसोर बुंनो हागोन खिन्थु चान्स मोनोबा बुंनो हागोन होननानै बिसोरो माबादों आरोखि जोंनो खोथा होदों रादाय होदों जोंहा बिटिसिआव बा बिटिआरआव मोनसे जोंनि ट्राइबेल संघआ मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ बे कोअर्डिनेशन कमिटिनियानो बावैसो थांनाय मासाव जोङो चिफखौ लोगो हमदों ओमफ्राय जोंनि बे ट्राइबेलनि दा जिथु माबा फैदों प्रब्लेमफ्रा फैगासिनो दङ बै 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै बिथाङा मा बुङो जों चिफखौनो डाइरेक्ट लोगो हमदों बिथाङा बाव इसेबां कमेन्ट्स होआखिसै थारमाने जायखिया जोंनि मेम'रेन्डामखौल' जोंनि साबायखर बावनायनि मोनसे मेमेन्ट' ना मा होनो बेखौल' बियो माबादों साइटेसना बेखौल' आजावदों बेनिफ्राय बारा गोबां माबा समय मोनाखिसै बे जोंनो बेफोरबायदि माबाखौ होनो थाखाय बेखिनि आरोखि जोंहा बिटिसिजों माबाया बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम एमपि एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन बेनो जाबाय 9954946431 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन